गामि गोथौनि होनना दामु गैयागै हाग्रा गुदुनि होनना दा नेवसियागै गामि गोथौनि होनना दामु गैयागै हाग्रा गुदुनि होनना दा नेवसियागै आंबो रोंगौ दे आगै गोदान मुगानि सोलोंथाइ आंबो रोंगौ दे आगै गोदान मुगानि सोलोंथाइ गामिया जोंनि बै रिजार्भ गेजेराव अनलायना थायो जों बयबो आलो गोजोनै गामिया जोंनि बै रिजार्भ गेजेराव अनलायना थायो जों बयबो आलो गोजोनै फैगोन दागै नों जोंनि गामिया लाइटार गोनां सना नोंखौ हिन्जाव गोदान महर साजायना फैगोन दागै नों जोंनि गामिया लाइटार गोनां सना नोंखौ हिन्जाव गोदान महर साजायना गामि गोथौनि होनना दामु गैयागै हाग्रा गुदुनि होनना दा नेवसियागै सिमां सुजुबाय सना नोंखौनो लाना दा खालाम फेलें आंनि सुजुनाय सिमां सुजुबाय सना नोंखौनो लाना दा खालाम फेलें आंनि सुजुनाय सिमां फैगोन दागै नों जोंनि गामिया लाइटार गोनां सना नोंखौ हिन्जाव गोदान महर साजायना फैगोन दागै नों जोंनि गामिया लाइटार गोनां सना नोंखौ हिन्जाव गोदान महर साजायना गामि गोथौनि होनना दामु गैयागै हाग्रा गुदुनि होनना दा नेवसियागै गारनोबो हाला बावनोबो हाला नोंनि अनगायै सना थानोबो हाला गारनोबो हाला बावनोबो हाला नोंनि अनगायै सना थानोबो हाला फैगोन दागै नों जोंनि गामिया लाइटार गोनां सना नोंखौ हिन्जाव गोदान महर साजायना फैगोन दागै नों जोंनि गामिया लाइटार गोनां सना नोंखौ हिन्जाव गोदान महर साजायना गामि गोथौनि होनना दामु गैयागै हाग्रा गुदुनि होनना दा नेवसियागै गामि गोथौनि होनना दामु गैयागै हाग्रा गुदुनि होनना दा नेवसियागै गामि गोथौनि होनना दा नेवसियागै वीडियोस बनाने हैं फिल्मोरा है ना।